खुलुमबाय बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। जिसया सुमफ्रामारिया फरायसालियाव अनसुंथाइ होदों। मिथिनाय बादिब्ला एबा बुंनो थाङोब्ला सरकारनि खामानिखौनो बिथाङा मावदों। मख'नो गोनांदि सलमारि खलबारि दैमालु एमए स्कुलनि गोजौनि थिङा गोबाव समनिफ्रायनो गब्लंनानै थानायखौ नुनानै मैया बिथाङा गामिनि फोरोंगिरि आरो रायजो राजाफोरजों रायज्लायनानै गावनि फालांगि खालामना मोननाय रांजोंनो गोजौनि थिंखौ गोदानै दोनानै होनाय जायो। बेनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा जिसया सुमफ्रामारि बिथांनि सायाव रोजा रोजा साबायखर बावो। मोनसे गोमोथाव जुलिनि नुथाय। सासे सिख्लाया गसाइनि मुसुखाजों जुलि जादों। उत्तर प्रदेशनि रायजोनि आवरियानि सासे LLB फरायबाय थानाय सिख्लाया मथुरायाव कृष्णनि मुसुखाजों जुलि जादों। कृष्णनि मुसुखाजों जुलि जानाय सिख्लानि मुङा राक्सा सलांकि। राक्सा सलांकिया मुसुखाजों जिरायफानानै जुलिनि गासैबो नेम खान्थिखौ फालिनानै मण्डपआव जिरायनानै मुसुखाखौ गावनि फिसाय महरै गनायनानै लानायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआव प्रमद बर'आ सासेबो साख्रि सोनो हायाखै। थांनाय 14 मार्च खालि एबसु आरो BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे बिफानारि बिबानगिरिफोरजों सावरायनायनि सायाव MCLA देरहासार बसुमतारीनि फिन खेंफोरथि। माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय खामानिया जायाखै होननाय बाथ्राखौ एबसुआ मिथिनाया लाजिथाव। प्रमद बर'आ दैदेननाय BTC सरकारा थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिखौ थिसनथाइ होनो हायाखै। बियो दिनै बिथांमोननि खुगानिफ्रायनो फोरमान जाबाय। लोगोसे MCLA देरहासार बसुमतारीयाबो बुंबावोदि NDFBनि मुंख्लं नखरफोरा मुंख्लंनि मर्यादाजों 5 लाख रां अनसुंथाइ मोननो नांगौ होनना MCLA देरहासार बसुमतारीया बुंथिबावो। सासे टिटिआ खारबाय थानाय रेल गारिनि सिङाव सासे आइजोखौ हासुलादों। आकाल एक्सप्रेस रेल गारियाव सासे टिकेट चेकिं खालामग्रा टिटिआ जौ लोंनानै जौनि निसायाव आन्दायनानै सासे आइजोखौ खर'आव हासुलाना होदों। हासुला जानाय आइजोआ गावनि फिसायजों दावबायगासिनो दङमोन आरो बिसोरो अमृतसरनिफ्राय कलकाता फारसे ट्रेनजों थांगासिनो दङमोन। बे समावनो बे जाथाया जादोंमोन आरो बिसोरो सानै बिसि फिसाया अमृतसरनि थागिबिमोन। उनाव हासुला जानाय आइजोआ होस्रि खावना होनायाव रेल गारियाव गाखोनाय मानसिफोरा खौसे जानानै टिटिखौ हमनानै रेलवे पुलिसनि आखायाव गथायनाय जायो। टिटि जौ फाग्ला हासुलाग्रा दुथांनि मुङा जाबाय मुन्ना कुमार होननानै मिथिनो मोनो। मोदोम नुजालायनाय खान्दा ड्रेस गाननायनि थाखाय फिसायानो बिसिखौ बुथारदों। उत्तर प्रदेशनि गाजीपुर गामियाव सासे आइजोआ खान्दा ड्रेस गाननायाव बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलायनाय खमलायनाय जानायाव फिसाया गावनि असे बिसिखौनो इनायै बुथारदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय सपना 28 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा गावनिनो फिसाय दुथांनि मुङा जाबाय महित कुमार। उनाव जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै दायनिगिरि महित कुमारखौ एरेस्ट खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। UPPLखौ खामानि मावनाय बादि नुवाखै। NGOफोरनि हेडक्वार्टार बादिसो नुनो मोन्दों होननानै BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बुङो। मिथिनाय बादिब्ला मैया बिथाङा BPFनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि UPPLखौ सरकार हिसाबै खामानि मावनायखौ नुवाखै। बेयाव खालि NGOनि हेडक्वार्टार बादिसो नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा निटकम मोनसे NGOखौ प्रमद बर'आ थांनाय सरकारनि स्किम आरो बायदि हाबाफारिनि हिसाब बिकासखौ खालामनो होदों। नाथाय बेयाव निटकमआ मोन्थाइ गैया सरकारनि खामानि मावनायखौ हिसाब खालामनो होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होयो BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया। आसामनि तिनसुकिया जिल्लानि SP गौरब अभिजित दिलीपनि थांनाय 14 मार्च खालि फोरमायथिनानै होनाय बादिब्ला मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौ आरोबाव तिनिसुकियानिफ्राय हमनो हाबाय। मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरनि गेजेराव 2 दायनिगिरिखौ 18 बोसोर बैसोनि खम बैसोनि होननानै तिनसुकियानि SPआ फोरमायथिनानै होदों। SPआ फोरमायथिनानै होबावनाय बादिब्ला बे दायनिगिरिफोरखौ गुवाहाटीनि CGM बिजिरसालियाव बिजिरनाय जागोन। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा दुलु गगৈ आरो दिपज्योति बरग'हाइ होननानै SPआ फोरमायथिनानै होदों। गुबुन 2 दायनिगिरिखौ खम बैसो जानायनि जाहोनाव फोरमायथिनानै होनाय जानाय नङा होननानै बुङो आरो बे गासै 4 दायनिगिरिफोरखौ
मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानायनि दायाव पुलिसआ हमदों होननानै एसपिआ बुङो। मख'नो गोनांदि थांनाय 14 मार्च खालि आसामनि डिजिपि जिपि सिंहआ मोनसे टुइट खालामनानै मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय गासै सा 22 दायनिगिरिफोरखौ गुवाहाटी, सालुकिमपुर, धेमाजि, शदिया, डिब्रुगड़ आरो तिनसुकियानिफ्राय हमनो हादोंमोन होननानै फोरमायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।